जोंना एनएलए बाहायफोरबो दं बिसोरजोंनो दंफां सिखावफोरजोंनो बांसिन थाफायो दंफां सिखावफोरजोंनो बांसिन खामानि मावो दा बेबायदिखौ नुना मैया सानसेआव सासे सावथालनि बारियाव न'आव मोनसे दंफां गोरान दंमोननो बेखौ हाफायनायाव दंफां सावनायनि गुदियाव बेखौ हाफायहैदोंमोन आरोखि मोनसे पार्टिया बेहायदि रेन्जारादि बुंदों मा होनोमोनलायो मैया मिडिया स्टेटमेन्ट होदों थारमाने बेहाय एनएलएबिफोर सेंग्राफोर दंफां सिखावफोरजों लोगो जानानै मावदों होननायखौ हाग्राफोरथ' नोंसो जाहैबाय नोंहा एनएलएबिजों सोमोन्दो दंमोन दंफां हानो थोनदों एनएलएबिया सोमोन्दो गैया रायलायनायबो जायाखै जोङो डाइरेक्ट ओरै खबर मोनदों ओरैनिफ्राय थोनजादों जों डाइरेक्ट मावदों आरो माने रेन्जार बिथाङा होनदों नालाय माबा मा होनोमोनलाय एनएलएबि माबा भाइमोनबो दङ बिसोर दंफां सिखावजों लोगो जानानै माबादों होनदों नालाय दा बेखौनो सोंनाय जादों आरोखि एनएलएबिया बोरै खबर मोननो माने डाइरेक्ट ओरै गामिनि पाब्लिकफ्रानो मोनथियाखै जों मावनायखौ माने स्रोदैसोमोन नालाय बे खामानिया ओमफ्राय स्रोद मावनायावहाय दा लिक जानाय बायदियानो जाहैबाय आरो बाहाय जोंखौ फरेस्टनि वार्डारजों दंफां हादों होननानै माखासे सिखाव 2 नाम्बार मावग्राफोर बिसोरो जोंखौ फानदों आरो बे नङा जोंहा बाहाय जेबो अर्डार गैया पुलिस फैबा नों उन्दैरांखौ फन खालामाखै हानो थोंग्राखौ कल खालामदों 10-12 बार फन खालामदों आङो बेनावहाय थिखाखै फार्स्टआव बिनिफ्राय बे जोंनो थाफानाया उराव सनजया बेनावहाय फन खालामहरनानैहाय बे होनहरखोना माखो बेनाव फन खालामनानैहाय आं बुंहरबायना बेखौहाय आं थांनांगौबा नोंसोर रावबो गवा आं लांफाजोबो नोंसोर होनना बुंबायना आङो ओमफ्राय माबाखौ फन खालामाखै बे एक्सनाव हाबनोसै जों होनग्राखौ बे बिरन नामा फन खालामना बे दा नों बुंनाया बे भुटानसिम लालायग्रा होननाय बिरन टाइटेला मा टाइटेलखौ मिथिया बबेनि बेलाय फरेस्टआव मावो नामा फरेस्टआव मावो जाहैबाय रामपुर बिलनि मा पस्टआव दं बियो बेखौथ' जायखिया रेन्जारनि थाफायो आरो रेन्जारजों थाफायोना होनबाथ' रेन्जारा मिथियो बे खोथाखौ मिथियो दा दे आरो दा फर्मुलाया बेनो गावसोर डिस्टार्ब मोनदों थारमाने जायफोर इलिगेल मावग्रा बिसोर डिस्टार्ब मोननायनि थाखायनो बे माबाखौ भाइरेलखौ बेखौ खालामदों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ दि मालाबा दंफां स्टेन्डिं दंफांखौ हानो अर्डार होयो नामा बेथ' नङा बेथ' जुक्ति जानो हाया जों बासायनोसो फैदों दंफांखौ दा जोंखौसो उल्था थारमाने गावसोर डिस्टार्ब मोनदों डिस्टार्ब मोननायनि जाउनाव बे खामानिखौ मावदों बिसोरो मुं लानानै जोंनि मुं लानानै थिग बिदि जादों आरो बे बाथ्राया नंखाय जों मालाबाबो बिदि अर्डार होआ आरो जों बे दंफांखौ सिस बानायना लायगोन जों सिस बानायना अफिसावनो लाबोगोन थिग बिदि आरो बायसान्स जुदि नोंखौ जेलाव लाङोबा फरेस्ट मानसिफ्राथ' माबा मा होनलाय अरनिरामाथ' नोंखौ बासायाखिसै थोननायाथ' बिसोर होनदों माने फासायनाय बायदिया जाहैबाय आंखौहाय ओंखायनो आं जेरावबो एरायनानै थाया आरो लांफैनोबा लांफैदों बिन्दास थांगोन आङो सरलपारा बाजारनि खोला मोनसे आदिबासि गामियाव बाहाय जोंखौ फरेस्टनि वार्डारजों दंफां हादों होननानै माखासे सिखाव 2 नाम्बार मावग्राफोर बिसोरो जोंखौ फानदों आरो बे नङा जोंहा बाहाय जेबो अर्डार गैया हरनाय गैया आरो जों बेबायदि इलिगेल दंफांखौ जों हमगासिनोसो दं दा बेनिफ्राय बिसोर दंफां सिखावजों सिखाव जोंखौ फानदों आरोखि बे खेथ्रआव जों डाइरेक्ट जों दाख्लैबो बिदिनो नुदों बे फरेस्टनि ड्रेस गाननानै बायदिसिना बिसोर साजायनानै फरेस्टखौ फानबाय थायो दासिमबो मैयाबोनाबो बेबायदि 1 थारिखआव जे घटना जादों बेबो बे सिस्टेमावनो दं सोरनाव फन खालामो नोंसोर हाबैसो बिरन फरेस्ट बे उल्थाबानि रेन्जआव थायो नाम्बारा बेसेबां नाम्बारा 7788003227 खनसे बुंबावलाय 7788003227 बे भुटानसिमसो नामा भुटानसिम नोंसोर हाबैनि सिगां बेखौ मा होनहरोमोन भुटान बे हाबैनि सिगां जोंखौहाय फन खालामनो थिननायखाय जों फन खालामदों खनसे ना खननै खालामदों मा होनहरोमोन नोंसोर माबायाव गावसोरनो थिननाय बायदिब्ला एक्स'ना हाबबाय जों होननानै बुंनो थिनदों आरो गावसोर बे थिनग्रा मानसिया ओमफ्राय जों बुंनायावहाय जों बुंनाय जाहरदों आरो ओमफ्राय उनावलाय गावसोरनो थाफाखादों थाफानानैहाय गावसोरनो रायलायलायबाय आरो रायलायनाय जादों आरो ओमफ्राय जोंथ' बिन्दास मावबाय थादों गोसोबायदि जोंहा जेबो लोब्बा गैया जों खुनु सोरनोबा जों दासिमबो अर्डार हराखै जों दंफां हाहोआ जों दंफांखौसो बेंनो फैदों जों दंफांखौ फुरा जों बेबायदि हाग्रा मोनब्लानो जों हमै दिखांनानै अफिसाव लाबोनानै बुजायनानै हगारदों एखनबा सोरखौबा फाइन लादों सोरखौबा जेलाव हरदों बेबायदि अबस्थायाव दं आरोखि दा जोंखौहाय थिनबाय खामानि मावनोहाय
खामानि मावनानै जोंनो लेबार मावनानै जाग्रा हिसाबै मावनानै जाबाय जोंखौ दम फिबो होलायलायनानै थिनहरनाय बायदि जादों आरो ओमफ्राय गावसोरथ' बुंदों माने लेखा दं मा दं होननानै ओमफ्राय दा थाङै थुङै ओमफ्राय गावसोरथ' गोथां थोथां हानो थिनदोंमोन गावसोरनि बुंनाय बादिबा ओमफ्राय दा जोंसो सानै हयै गोथांखौ फांनै हानाय जादों आरो फांनै ओमफ्राय माखासेया गोरान ओरैनो सोर थोना नोंसोरखौ हानो थोननायाथ' बे आदै उनिराम थोनदों आरो उनिराम मा जायगानि बेलाय बे जोंनि सरलपारा 2 नाम्बार मा सनापुरनि 2 नाम्बार सनापुर ए ओमफ्रायो बेनाव मा लेखा दं नामा लेखाखौथ' दङ नाम जोंथ' नुवाखै नुनायालाय औ ओमफ्राय नोंसोरो बिसोर थोननाय लोगो लोगो नोंसोर मावदों औ थोननाय लोगो लोगो मावदों खयदिन जाखोमोन नोंसोर मावनाया जों सानथाम मावदों आरो सानथाम मावदों खयथा बिफां हाफायखोमोन नोंसोरो 11 दाल ना 10 दाल जाबाय 10 दाल जाबाय ओमफ्राय नोंसोरनो मा फैसानि होयोमोन ना मानिमोन फैसानियानो जाहैबाय जोंथ' हाजिरा बायदि मावोमोन नोंसोरो फांसे सिस्टेम जाहैबाय औ फांसेयाव बेसेबां मोनोमोन फांसेयावहाय फार्स्टआवहाय दामा मिलायाखैमोन बिनि उनावहाय जोङो फसाया होननानै जोङो 1800 बिदोंमोन आरो 1800हाय दाख्लै रायलायनायावहाय एसे खमायनो होननायखाय जों खमायबावदोंमोन 1700 फैसाबो मोनखायाखै नालाय 1700 मिलायलायबायमोन आरो ओमफ्राय बेसेबां मोनखोमोन फैसायालाय फार्स्टआवहाय जोङो थाव सोनो आन्था 4000 हरदों आरो थाव सोनायनि 4000 ओमफ्राय उनावहाय 5000 हरदों आरो 9000 जाबाय गासैबो ओमफ्राय नोंसोरो बे फरेस्ट एरियायाव दंफां हादोंमोन बेखौ नोंसोर गियाखैमोन हानो गिनायाथ' गिदों सानै हयै एसे फासयदोंमोन जोङो ओमफ्राय बिदि दमखि होलायनाय जाबायना सोर होआ दमखौलाय बेनो होदों आदैमोना मेचिन उथायगोन मागोन मानसि उथायगोन होननानै दमखि होदों आरो माने उनिरामा दम होनानै थारमाने नोंसोरखौ हाहोदों औ थाङा होननायावहाय